खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो अरे हरनाय थाबाय नै आं दा न' सफैनायनि एसे मोनायाव बेरायहैबाय आरो दादा लानायाव न' खाथियावनो ओमफ्राय नैबे न'आ सरकारनि मोननाय दादाया हारसिंनो लुनाय आरो नैबे गंसेया सरकारनि नङा गावनि खरसाजों लुनाय रुम नैबेसो सरकारनि रुम नै एसे फिसा फिसा आरो रुमा ओमफ्राय दा हारसिंनो लुनाय बेखौ हारसिंनोखा दादायानो लुनाय ओमफ्राय आं दा हाबना नायजोब्बाय आङो गिदिं दानाबा आङो लाथा एम्फौ एवनोसै बाबाया लाबोदोंमोन दहाय ओमफ्राय आं सुना लाबाय नै लाथाखौ ओमफ्राय आङो दा सारायाव एवगासिनो संख्रि होनानै एवगोन आङो एवग्रोना लागोन आरो जेबो होआखै संख्रिल' होनानै दा एवबाय थादों आङो नै संख्रिखौबो होनोसै आङो आंथ' लाथा जाखाया मोजां मोना आं लाथा गोरा जानांगौ आरो गोरा जानांगौ नै गोरा जाबाय एवखांबाय आं दा खांनोसै नै लोगोफोर आङो संख्रि इदि एवना लाबाय नै सारायानो अबस्था गैला थावदो फ्राय एवफिनगोन इखो आं दा लाथाखौ एवनो लाबाय आङो फार्स्टआव एवग्रोना लादोंमोन ओमफ्राय नै थाव होबाय बारा होआखै ओमफ्राय आं बानलु गोरानखौ होबाय बिथिं जिंखा ना बिथिं थास' बिबारदो बयलार बेबो साननिमोन आरो थास' बिबारदो बयलार आंखौ होनोसै बारा होजोबा जाग्राया बाबाल'सो ini tahu online pakai hey guys ang lathai एवनाया मोनसिगोन थेवबो आं जाया गोथाव मोना नागिर मोनबाय लाथा एम्फौआ बे बानलु फ्राय नैबे लाथा फ्राय थास' बिबारदो बयलार साननि ओमफ्राय जिंखादो ना जानोसै दिनै न'आव सफैनायनि गोथाव